खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा संग्रा गेसखौ बेबारनिफ्राय खम बेसेनावनो मोननो हागोन रायजोनि लाख लाख सुबुंफोरनो लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां खेबसेयैनो 300 रां खमायगोन संग्रा गेसनि बेसेना नोंथाङा 700 राङावनो मोननो हागोन संग्रा गेसखौ गिबि मन्थ्रिनि गेदेर फोसावनाय संग्रा गेसनि बेसेना 300 रां खमायगोन रायजोनि लाख लाख सुबुंफोरनो गेदेर फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नंगौ बेबारनिफ्राय नोंथाङा खम बेसेनावनो संग्रा गेसखौ मोननो हागोन दानिफ्राय नोंथाङा 700 राङावनो संग्रा गेसखौ मोननो हागोन रायजो सरकारा पन्चायत बिसायख'थिनि मोनफ्रोमबो समायखिराखौ आबुं खालामगासिनो दं हिमन्त बिश्व शर्माया संग्रा गेसनि बेसेनखौ थाबैनो खमायनो थाखाय गेदेर बिथांखि फोसावदों गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन